आरो बरन्स कारापसना जेरैबायदि हाराव जादों आरो रायजो राजाफोरखौ जेरैबायदि थगायनायनिल' आसनि लानानै खामानि मावदों बेखौ नुजोबनानै गासिबो जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा खालि समल' नेगासिनो दङ जे BPFआनो मोजां आरो BPFखौनो देरहाहोनांगौ BPFखौनो आरो BTCआव पावाराव लाबोनांगौ होननानै बिथांमोनहा भट होनो थाखाय BPFनि भट होनो थाखाय समल' नेगासिनो दङ। गतिके BPFनि देरहानाया खाथां। फैगौ पार्लियामेन्ट इलेक्शनखौ लानानै BPF दोलोआ रायजोफोरनि खाथियाव तीव्र गतिजों जोङो हाबगासिनो दङ आरो दासान्दि बुथ कमिटि स्ट्रङै जोङो दागासिनो दङ गासैबो बुथ कमिटिखौ आरो मोनफ्रोमबो ब्लक कमिटिनि सिङाव जेसेबां बुथ कमिटि दङ बे बुथ कमिटिनि सदस्यफोरखौ लानानै सोद्रोमाफोरखौ लानानै जोङो मिटिं खालामदों आरो जों नुनो मोनदों जे दानि सरकारनि जि खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ मोजां मोनैनि बा बिसोरनि खामानि मावनो हायैखौ मिन्थिनायनि उनावहाय नुनायनि उनावहाय रायजो राजाफ्रा जाथि गस्थि निर्बिखेखे प्रत्येक जाथिनि रायजो राजाफ्रानो BPF दोलोनो भट होनो थाखाय जास्ट इलेक्शन समखौसो नेगासिनो दङ। बेखायनो BPF दोलोआ फैगौ MP इलेक्शनाव क'क्राझार समस्ति आरो उदालगुरि दरं समस्तिनिफ्राय देरहानाया निश्चित। जोङो क'क्राझार समस्तियाव टटेल भटआ दङ 14,70,000 14,70,000नि गेजेराव जुदि 80% भटै जायो अब्ला 12 लाख भट जागोन। 12 लाखनि गेजेराव BPF दोलोआ हारसिङैनो 7 लाखनि बारा भट मोननायनि जोङो दा नुगासिनो दङ। दिनैनि बे प्रग्रामखौ मानि थाखाय लानाय जादों सारा फोरमायना होनो? दिनै बनरगाव समस्तिनि सिङाव बनरगाव BTC समस्तिनि सिङाव जेसेबां बुथ कमिटि दङ बे बुथ कमिटिनि सोद्रोमाफोरखौ लानानै बनरगावआव BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मोनसे मिटिं जादों। बेनि उद्देश्यआ बेनो फैगौ इलेक्शनखौ लानानै जिहेतु बुथ कमिटिखौ दानाय जादों बे बुथ कमिटिनि सोद्रोमाफ्रा बोरै खामानि मावनांगौ मा परिस्थिति जानो हागौ आरो बे परिस्थितिफोरखौ जोङो बोरैहाय बारहोनांगौ बा सन्मुखीन जानांगौ बेफोर खोथाफोरखौ जोङो सोद्रोमाफोरजों रायलायनो थाखाय बे मिटिंखौ खालामनाय जादों आरो बे मिटिंनि दारैहाय साफ्रोमबो जोंनि सोद्रोमाफ्रा मोजां गियान मोनलांगोन आरो गाव गावनि न'खराव गामियाव आरो ओनसोलाव बिथांमोनहा स्ट्रंलि BPFनि थाखाय खामानि मावहैबावगोन। टटेल बनर गामियाव गासैहाय 1300सो बुथ कमिटियाव मेम्बार दङ। बे 1300 मानसिफ्रा जुदि साब्रै आरोबाव लाबोबावो गावसिनि दैदेननायाव अब्ला गासै बिसोरनि दारैनो जोंहा माने गोबां माने BPFनि भट होग्रा मानसि ओंखारो। टटेल आरोबाव जोंहा मा होनना बुङो जोंनि BPF मेइन कमिटि आरो बेनिफ्राय उइमेन कमिटि इयुथ कमिटि आरो बिभिन्न सेल लाजोबनानै बनरगाव समस्तिनि सिङाव गोख्रों BPFनि मावथिफ्रानो 5,000नि बारा दङ आरो बे 5,000 मानसिफ्रा गासिबो साब्रै लाबोयोब्ला टटेल जोंनि माबायाव बनरगाव समस्तियाव जोङो फैगौ बे MP इलेक्शनाव 30,000नि बारा जोङो भट मोनगोन। नैबे फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ देरहागोनखौ रोखा होननानै सानो नामा सार? आं दहायनो बुंखाबाय जे दिनैहाय जे BTCआव बे गभर्नमेन्टनि आन्डाराव जेरैबायदि जेबो खामानि जायाखै आरो बरन्स कारापसना जेरैबायदि हाराव जादों आरो रायजो राजाफोरखौ जेरैबायदि थगायनायनिल' आसनि लानानै खामानि मावदों बेखौ नुजोबनानै गासिबो जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा खालि समल' नेगासिनो दङ जे BPFआनो मोजां आरो BPFखौनो देरहाहोनांगौ BPFखौनो आरो BTCआव पावाराव लाबोनांगौ होननानै बिथांमोनहा भट होनो थाखाय BPFनि भट होनो थाखाय समल' नेगासिनो दङ। गतिके BPFनि देरहानाया खाथां। दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मा मेसेज होगोन? आं बेखौनो खावलायगोन रायजो राजाफोरखौ जि बुथ कमिटिनि सोद्रोमाफोर बिथांमोनहा फैबाय बिथांमोनहा खालि लेक्सारल' खोनासंनानै थांनाय नङा बिथांमोनहा बेवहाय जि खोथा खोनालांगोन बेखौ गावनि जायगायाव इमप्लिमेन्ट खालामहैगोन बुंहैगोन आरो